Jindabad, Jindabad. Pramod Bora, Jindabad, Jindabad, Jindabad. Janta Pusmatari, Jindabad, Jindabad, Jindabad. Pramod Bora, Jindabad, Jindabad, Jindabad. UPPL, Jindabad, Jindabad, Jindabad. Thank you. फिसाफोर आरो गासैबो बे समाव आङो मानि थाखाय आङो इउपिपिएलआव जयनिं जादों जयनिं जानायनि उद्देश्यआ बेनो जोंहा आङो आगोलाव बिपिएफमोन गोबाव सान बिपिएफआव थाबोनानै आङो बिपिएफखौ गाज्रि मोननानै आङो बिपिएफखौ दुखु मोननानै आरो बिपिएफखौ जों आङो बोराबलायनानै आङो फैयाखै आंनि फैनायनि थांखिया बेनो जे सरखार दानिसो सरखार दं बे सरखाराव थायोब्ला जोंहा उनहानि लागै गथ' गथायनि जुनै फिसौफोरनि जुनै जे जा मावनो गोनां हाबाफारि दङ नैबेखौ नुहुरनानै आङो दिनै बे इउपिपिएलआव आङो जयनिं जाबाय आङो इउपिपिएल रायमना प्राइमारिनि जायनाखि मावथिफोर दङ बिथांमोनखौ हाजासे धन्यबाद होयो आङो बिपिएफआव जेबो बिबान गैया प्राइमारियावबो आङो बिबान गैया आङो ओरैनो पाब्लिक बिपिएफ जानानै आङो दङमोन आरो प्रमद बर' सारनि खामानि मावनाय जे सरखार सालायनाय बे सरखार सालायनायनि उद्देश्यआनो बेनो जोंहा गथ' गथाय दं फिसौ फिथाइ दं बिसोरनि फिउचारनि जुनै आङो सरखाराव थानांगौ होननानै सरखारखौ नांगौ होननानै सिएम प्रमद सारनि सरखार सालायनायखौ मोजां मोननानै आङो गोसो खुसियैनो आङो जयनिं जादों आंनि न'खराव 11 जन दङमोन दा सासे आंहा फिसौआ भटार गैया बे हिसाबै आङो दा 10 जन गासैजों दङ एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफि इकनमिक्स जिअग्राफि एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन